हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा नैबे सेप्तेम्बर मासाव रेलवेनिफ्राय साख्रि ओंखारना फैगासिनो दङ दै खोनानो मोननाय जादों 30,000निबो बांसिन साख्रिनि भेकेन्सि दङनो दा बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खाबुआ फैगासिनो दङ नोंथांमोना रेलवेनि साख्रिखौ लानो थाखाय दा बेनिखायनो लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों साख्रिनि भेकेन्सिफ्रा मा दङ आरो बिनिफ्राय नोंथांमोननि फरायनायफ्रा बेसेबां जानांगोन आं बेफोरनि बागै आबुङै खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर आं नोंथांमोननिसिम गिबियावनोथ' गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखिबा सोरबाफोर गिबियावनोथ' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन बे जाहैबाय जोंहा RRBनि एनुवेल केलेन्डार 2025नि देग्लाय बोसोरनि थाखाय बे जोंहा एनुवेल केलेन्डार आरो दा बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन जोंहा थांनाय जानुवारिनिफ्राय लानानै मार्चनि गेजेराव जोंहा एसिस्टेन्ट लक' पाइलटनि थाखाय साख्रि ओंखारनो गोनांमोन थारैनो जोंहा बे फैनो गोनाङा फैमारदों दै थांनाय जानुवारिनिफ्राय लानानै मार्चनि गेजेराव जोंहा एसिस्टेन्ट लक' पाइलटनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया फैमारदों रेलवेनिफ्राय दा बिनिफ्राय एप्रिलनिफ्राय लानानै जुननि गेजेरावबो जोंहा टेकनिशियान साख्रिनि भेकेन्सियाबो फैनानै थांबाय नोंथांमोनाथ' जायफोर इलिजिबल एप्लाइथ' खालामखादों जानांगौ दा बिनिफ्राय जोंहा नैबे जुलाइनिफ्राय लानानै दा सेप्तेम्बर मास सोलिबाय थादों दा नैबे सेप्तेम्बर मासनि गेजेराव जोंहा NTPCनि ग्रेजुवेट लेभेल हायार सेकेन्डारि लेभेलनि जोंहा भेकेन्सि ओंखारनो गोनां दा बेनिखायनो जोंहा जुलाइ मासाबोथ' थांखाबाय आगस्टआबो जोंहा जोबनानै थांबाय नै जोंहा सेप्तेम्बरनि दिनै 1 तारिख जाबाय दा बेनिखायनो नैबे सेप्तेम्बरनि लास्ट उइकहालागै एबा नैबे सेप्तेम्बर मासावनो जोंहा नैबे NTPCनि साख्रिनि भेकेन्सिया ओंखारना फैगोनखौ जोङो हमनानै लानो हायो आरो फैखागोनखौ जोङो बुंनो हायो आरो मानो होनोबा जेरैबायदि केलेन्डार होदों सिगांनि बे एसिस्टेन्ट लक' पाइलट टेकनिशियान बिनि भेकेन्सियाबो जोंहा जेरैबायदि बेहाय मास होनाय दङमोन एप्रिलनिफ्राय जुननि गेजेराव टेकनिशियान जानुवारिनिफ्राय मार्चनि गेजेराव एसिस्टेन्ट लक' पाइलटनि जा भेकेन्सि फैनो गोनांमोन बियो माने बे मासफ्रावनो फैजोबदों आरो दा बेनिखायनो नैबे NTPCनिबो जा भेकेन्सि फैनो गोनां दङ सेप्तेम्बर मास जुलाइनिफ्राय लानानै सेप्तेम्बर मासनि गेजेराव दा बेनिखायनो आसा खालामदों आरो नैबे सेप्तेम्बर मासाव बियो निस्सय फैगोनखौ दा बेनिखायनो लोगोफोर जायफोर नोंथांमोना NTPC ग्रेजुवेट लेभेलनिखौ नोंथांमोना होनो सानदोंबा नोंथांमोननि भेकेन्सिफ्रा जाहैबाय जोंहा स्टेसन मास्टार थायो बिनिफ्राय ट्रेन मेनेजार जायखौ जोङो गुड्स मेनेजारबो होनना मिथिनाय जायो आरो बेजों लोगोसेनो गोबांथार जोंहा भेकेन्सिफोर थायो जोबोद मोजां सेलारिखौथ' बुंनो नाङा दा बे NTPC पपुलार केटेगरि जायखौ जोङो नन टेक्निकेल पपुलार केटेगरि होनना मिथिनाय जायो दे NTPCनि फुल फर्मआ बियो दा बे ग्रेजुवेट लेभेल माने नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुवेट पास जानाय जानांगौ अब्ला नोंथांमोना नैबे NTPCनि ग्रेजुवेट लेभेलखौ एप्लाइ खालामनो हाबाय ओरैनो ग्रेजुवेट होननाय मिथिनाय लोगो लोगो नोंथांमोना सानना लाखादों फरायनाया ग्रेजुवेट नांगौ होननानै बिनिफ्राय नन टेक्निकेल पपुलार केटेगरिनि नैबे आन्डार ग्रेजुवेट जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन हायार सेकेन्डारि लेभेलाव जोंहा टिकेट कालेक्टर दङ आरो माखासे जोंहा भेकेन्सिफोर थायो जोबोद मोजां भेकेन्सिफोरा जोबोद मोजां गोजा बेहाय इसेबां गाज्रि बेबायदि भेकेन्सियानो ओंखारखाया जोंहा रेलवेनिफ्राय माने गासिबो रेलवेनि जाखिनि साख्रिफोर दङना जोबोद मोजां गोजाखा सेलारिखौथ' बुंनो नाङा ग्रुप डिनिबाबो सेलारिया जोबोद मोजां मोनखायो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साख्रिफोरनि सेलारिया जोबोद मोजां जाखायो आरो दा बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय लोगोफोर नैबे जोंहा सेप्तेम्बर मासावनो NTPCनि ग्रेजुवेट लेभेल आरो हायार सेकेन्डारि लेभेलनि जोंहा भेकेन्सि ओंखारना थांगासिनो दङ बे NTPCनि ग्रेजुवेट लेभेल आरो हायार सेकेन्डारि लेभेलनि थाखाय 30,000सो भेकेन्सि थागोनखौ जोङो खोनानो मोननाय जादों दै गोबां बायदिसिना निउस ओंखारनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ दा बेनिखायनो 30,000 नङाबाबो 20,000नि खाथियावथ' जोंनि बे साख्रिनि भेकेन्सिया थाखागोनखौ नोंथांमोना आसा लानो हायो आरो 30,000खौ लायाबाबो मानो होनोबा थांनाय बोसोराव जा भेकेन्सि फैदोंमोन ग्रेजुवेट लेभेल आरो हायार सेकेन्डारिखौ लाफानानै नैबे NTPCनिया 13,000 14,000नि गेजेराव साख्रिनि भेकेन्सिया दंमोन बाराद्राय बुरजा फैयाखैमोन दा बेनिखायनो एक्सपेक्ट खालामदों आरो नैबे जा देग्लाय बोसोराव नैबे सेप्तेम्बर मासाव जा साख्रिनि भेकेन्सि फैनो गोनां ग्रेजुवेट लेभेल आरो हायार सेकेन्डारि लेभेलनि थाखाय NTPCनि थाखाय गासै 20,000निफ्राय 30,000नि गेजेराव थागोनखौ जोङो आसा खालामदों आरो दा गोबां निउसबो नोंथांमोना गोबां आपडेटबो नोंथांमोना नायगासिनो दं जानांगौ जायफोर नोंथांमोना इउटुबाव नायबाय थायो नोंथांमोना निस्सय मिथिना मोन्दों जानांगौ दा बेनिखायनो लोगोफोर दा जोंहा साख्रिनि एप्लाइ नैबे सेप्तेम्बर मासावनो जागोन नटिफिकेसन फैनाय लोगो लोगो जोंहा सेप्तेम्बर मासावनो जायो दा बेनिखायनो नैबे सेप्तेम्बर मासाव जोंहा एप्लाइया जायोबा दा जोंहा फैगोन बोसोरनि आगस्ट सेप्तेम्बरहालागै जोंहा एग्जामा जायो बोसोरसेया लाखायो थांनाय बोसोरनि जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय नोंथांमोननि दा एग्जामा नैबे सेप्तेम्बर मासाव जादों आं हैनो हानाय जायासै आंनिया बे नाहारलागुन ना मायाव आसामनि अरुणाचलनि एसे गोजान जानानै आं उसुबिदा मोननानै एग्जामखौ हैनो हानाय जायासै माखासे प्रब्लेम जानायनि थाखाय आंबो हैनो नागिरदोंमोन माने एग्जाम सेन्टारानो बोरै इसिबां गोजानाव गोग्लैखोथाय आसुरित मोनबाय आङो माने एबाराव बेबादिनो जाजोबदों माने प्रेफारेन्सखौ नोङो एग्जाम सेन्टारखौ बहा होदोंबाबो माने बेलेगाव मोनहैला जोबदों आरो आंबो आसुरित मोनदों आरो बेनिखायनो आंबो माने बारा कमफर्टेबल जायासै आरो माखासे प्रब्लेमबो जाबाय बेनिखायनो आंबो माने एग्जामखौ हैनो हानाय जायासै थांनाय बोसोराव आं एप्लाइ खालामदोंमोन NTPCनि ग्रेजुवेट लेभेल आरो हायार सेकेन्डारि लेभेलनिखौबो मोननैखौबो आं एग्जाम हैनो हायासै अरुणाचलाव जाजोब्बाय बे नाहारलागुन होननायाव दा जिखियानो जाया माने एबाराव हले गोजानावबाबो आं एग्जामखौ हैगोन आरो दा बेनिखायनो आंबो एप्लाइ खालामगोन
नैबे सेप्टेम्बर मासाव जाफैनो गोनां बेखौ साख्रिनि भेकेन्सिफोरा जोबोद मोजां जायो गिबियाव CBT 1 एग्जाम जागोन बिनि उनाव CBT 1 एग्जामाव नोङो पास जायोबाथाय CBT 2 एग्जामाव नोंथाङा पास जाबानो साख्रिखौ मोननो हागोन आरो दा डकुमेन्टस भेरिफिकेसन बेबादि जागोन उनावहाय दा नोंथांमोना लोगोफोर मिथिना मोनबाय जानांगौ नै जोंहा नैबे सेप्टेम्बर मासावनो बावैसोनो फैनो थांगासिनो दं NTPC नि ग्रेजुवेट लेभेल आरो हायार सेकेन्डारि लेभेलनि थाखाय सेलारिया जोबोद मोजां दा बिनिखायनो गोसो होनानै फरायखादो बोसोरसे सम मोनगोन होननानै बेखौ बुंनो नांसिगोन आरो नोंथांमोना फरायनो थाखाय दा बिनिफ्राय नैबे अक्ट'बर मासनिफ्राय डिसेम्बर मासनि गेजेराव जोंहा ग्रुप डिनि साख्रिनि भेकेन्सिया ओंखारना फैगोन आरो बेजों लोगोसेनो मिनिस्ट्रियेल माखासे आइसोलेटेड केटेगरिनि थाखाय जोंहा भेकेन्सिया ओंखारना फैयो अक्ट'बरनिफ्राय लानानै डिसेम्बरनि गेजेराव नाथायबा नैबे जा ग्रुप डिनि दा थांनाय बोसोराव भेकेन्सि ओंखारना फैदों दा बिनिया माखासे कर्ट केस जानानै दङनो माने ग्रुप डिनि भेकेन्सिखौ सिगाङावथ' माबाफोरनि थाखाय जायफोर ITI लानाय बिथांमोननि थाखाय भेकेन्सिया एसे बेलेग फैयोमोन बिनिफ्राय ग्रुप डिआव माखासे जायफोर मेट्रिक पास जानाय बिथांमोननि थाखाय एसे बेलेग फैयोमोन नाथायबा देग्लाय थांनाय बोसोराव जा एप्लाइ खालामदों जायफोर मेट्रिक पास जानाय बिथांमोनानो गासैबो ग्रुप डिनि साख्रिखौ एप्लाइ खालामनो हायोमोन आरो दा बेवहायनो माखासे ITI नि लानाय केन्डिडेट बिथांमोना कर्टआव केस होलायनाय जादों आरो दा बेवहायनो कर्ट केस नांनानै दङ दा बेनिखायनो एग्जामा माब्ला जागोन बेखौ बुंनो हाया आसा लादों आरो अक्ट'बरनिफ्राय लानानै डिसेम्बरनि गेजेरावनो ग्रुप डिनि साख्रिनि एग्जामाबो जागोनखौ आसा खालामदों आरो दा बिनिखायनो नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर नैबे RRB ग्रुप डिनि साख्रिनि एप्लाइखौ खालामना दोन्दोंबा थांनाय बोसोराव नोंथांमोना फरायखाबाय थादो आरो गोसो होनानै फरायखादो मानो होनोबा एग्जामा बारा गोबाव सम गैला अक्ट'बर डिसेम्बरावनो जायोबा आरो माथो सम दंबावो अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर बे मास मोनथामनि गेजेरावनो जागोनखौ आसा लादों आरो दा बिनिखायनो गोसो होनानै फरायदो दा आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय गोबांथार जोंहा दासान्दि साख्रि ओंखारना फैदोंआनो रेलवे माबानिफ्रायबो जोंहा बेंकफोरनिफ्रायबो दाख्लैबावै गोबांथार जुनियर एसिस्टेन्ट क्लार्क बायदिसिनानि जोंहा गोबां साख्रि ओंखारना फैगासिनो दङ आरो बिनिफ्राय दाबो जोंहा माबानिफ्रायनो बेंकनिफ्रायनो जोंहा साख्रि ओंखारना फैबावदोंसो दा जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामाखै खालामबानो जाबाय जोबोद मोजां भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय दा बिनिखायनो नैबे रेलवेआवबो बेखौनो आसा खालामदों आरो माने 30,000 नैबे 20,000निफ्राय 30,000नि गेजेराव साख्रिनि भेकेन्सिया थागोनखौ आसा खालामदों आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौनो आपडेट हरनाय जाबाय रेडि थादो नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय आरो फरायखाबाय थाबानो जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना गासैबो लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जाहाथे गासैबो लोगोफ्रा आपडेटखौ मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों